खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जाफेरि जाथाय जादों मसलपुराव जाय जोबोद दुखुनांथाव आरो सोंखारि जाथाव मसलपुरनि गोजोनपुरि पार्कआव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा खोमा मेगन गन्थं बुख्लानानै गालांदों जायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारि फैदों आरो दायनिगिरिखौ मोनोब्ला गोख्रोङै साजा होनो थाखायबो बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरमायथिदों दि गोजोनपुरि पार्कआव थानाय नायल' जाल' बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायावनो बिथांनि जोनोम सान आरो थैनाय सानखौ बोसोरफ्रोमबो फालियोमोन नाथाय सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोमा मेगन आरो गन्थंखौ बुख्लानानै गालांदों बेनि अनगायैबो खाथियाव जौनि बथल मोननो हादों आरो जुटानि मोनसे लेसखौबो मुसुखायाव आलायनानै गालांदों जाय माब्लाबाबो जाफेराखैमोन होननानै फोरमायथिदों लोगोसे बुंथिबावदों दि मुसलपुरावबो गोबां जौ फाग्ला ड्राग्स गान्जा लाग्राफोर दङ नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ खहा खालामनायखौ माब्लाबाबो नुफेराखैमोन बेनिखायनो बे जाथायनि सायाव एफआइआर होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो जुदि दायनिगिरिखौ मोनोब्ला गोरलैनो एंगारनाय जानाय नङा जाहाथे उननि समाव बेबायदि खालामबावा होननानै सांग्रांथि होदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लोगोसे बुंथिबावदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बा जायखिजाया बिर जोहोलावखौ मान होनाया जोंनि बिबान बेनिखायनो बयबो जाहाथे सांग्रां जायो आरो मुसलपुरनि पार्कआव लोंफैनाय जाफैनाय आरो समाज बेरेखा हाबा मावोब्ला बेनि हेंथा गोख्रोङै राहा लानाय जागोन होननानैबो बुंथियो ओजोंहाय खहा जानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बिटिसि खुंथाया जाहाथे बानायनानै होफिनो बेनि थाखायबो बिटिसि खुंथायनिसिम खावलायहरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रेलगारियाव अर नांनायजों 60 सुबुंनि जिउ खहा हादराव खनले खनले रेल जाब्रबथाय जाबाय थादों फिन रेल दाब्बायाव गिख्रंथाव अर खामनायजों 60 दावबायारिफोरा खामथारजानो गोनां जादों आरो 20 गाज्रियैनो खामजादों तामिलनाडु मधुराइ रेलवे यार्डआव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया रेल दाब्बायाव अर खामनायजों थैनाय आरो जोखोम जानाय गासै सुबुंफोरा इउपिनि लखनौनिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों रिपर्टनि बायदिब्ला सा 63 धोरोमनि सुबुंफोरा खोला भारतनि गुबुन गुबुन जायगायाव दावबायनो थाखाय मोनसे ट्रेननि प्राइभेट दाब्बाखौ रिजार्भ खालामदोंमोन जेरावनाखि लखनौनि दावबायारिफोरा खोला भारतनि माखासे जायगाफोराव दावबायखाबायमोन आरो बिथांमोननि दाब्बाया तामिलनाडुनि मधुराइ रेलवे यार्डआव थाथ'नानै दंमोन बेयावनो दाब्बायाव अर नांदों रिपर्टनि बायदिब्ला दावबायनो थांनाय सिबियारिफोरानो आयेन बेरेखायै दाब्बानि सिङाव गेस सिलिन्डार लांखुमादोंमोन बेयावनो फुंनि 5 रिंगासो समाव साहा लोंनो थाखाय जेब्ला गेस सिलिन्डारखौ अन खालामदोंमोन बे समावनो गेस सिलिन्डारा बेफ्रुदों जायजों दाब्बायावनो गिख्रंथाव अर नांदों दाब्बायाव नांनाय अरखौ खोमोरनो थाखाय खमैबो 2 घन्टानि गोनांथि जादों होननानै फोरमायथिदों जायनाखि गेस सिलिन्डार बेफ्रुनाय जाथाया फुंनि समावनो जादोंमोन बे समाव गोबां सुबुंफोरानो दाब्बानि सिङाव उन्दुगासिनोसो दंमोन जायनि थाखाय थट मोनस्लाबाखै होननानै फोरमायथिदों रेल दाब्बायाव अर खामनाय जाथायनि उनाव तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि एम.के. स्टेलिन बिथाङा अर खामनायजों जिउ खोमानांनाय नखरनो सासेयाव 3 लाख राङै होनो थाखाय फोसावदों इउपिनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङा 2 लाख राङै होनो थाखाय फोसावदों आरो खोला रेलवे बिफाना 10 लाख राङै होनो थाखाय फोसावदों भुपेन बराया क'क्राझाराव फैनानै प्रमद बर' बा इउपिपिएलनि खोथा बुंफैनायजों कंग्रेस दोलोआ जेबो मुलाम्फा जानाय नङा आरो बेनि गेजेरजों मोनसेबो भट बांनाय नङा उल्थायै खमसो जागोन होननानै फिननाय होदों प्रमद बर'आ मानोना कंग्रेस दोलोनि सिं बा जानजिखौ सिगाङावनो हाग्रामा महिलारिया सिफायनानै दोनखाबाय हाग्रामा महिलारिनि समावनो बिटिसि ओनसोलाव कंग्रेस दोलोआ जोबस्रांखाबाय होननानै बुंथिदों प्रमद बर'आ लोगोसे जाख्ल'नायनि अजद होनायनि सायावबो बुंथिदों दि जाख्ल'नायनि फोरमानखौ भुपेन बराया होथों नङाब्ला मानहानि केस होनाय जागोन आरो दिल्ली आरो बेंगालराव प्रमद बर'आ हा बायदों होननानै जि अजद होदों बेनि फोरमान होनो थाखायबो बुंथिदों आरो फोरमान होनो हायाब्ला जोबथेसालियाव थांनो नांगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ जेबो फोरमान गैयालासे रायजोनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाखौ गोरोन्थि लामा दिन्थिनो नाङा होननानै बुंथियो लोगोसे बुंथिबावदि कंग्रेसनि सोरखारनि समावनो बड'लेण्डआव गाज्रिसिन थासारि जादों आरो बेखौनो बयनिख्रुइबो गोसोमसिन सान होननो नांगोन 2008, 2012 आरो 2014 आव बिटिसिआव मानसि बुथारलायनाय गोबां थासारि जादोंमोन कंग्रेसनि लोगो दोलो बिपिएफनि समाव बड'लेण्डआव जोबस्रांदों बुथारनाय जादों हिंसा जादोंमोन नाथाय कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा बेफोर थामसाखौ गुवाहाटियाव थानानै नायबाय थादोंसोमोन होननानै बुंथिदों प्रमद बर'आ प्रमद बर'आ हा बायदों होननानै अजद होनायनि सायाव इउपिपिएलनि दैदेनगिरि राजु नार्जारि बिथाङाबो फिननायखौ होदों चन्द्रपारायाव लुनाय न' बेनि हाया लिसआवसो लादों 15 बोसोरनि थाखाय लिसआव लादों बेनि थाखाय बोसोरफ्रोमबो 1 लाख रां होनो गोनां जायो होननानै फिननाय होदों राजु नार्जारिया
गसाइगावनि लामायाव गिख्रंथाव लामानि जाब्रथाय गंसे बोलेर' पिकआप गारिनि सौख्रांनायजों साबाया गाज्रियैनो जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि मादाव साब्रैया ट्राइबेल सुबुंफोर आरो साब्रैनि मादाव साथामानो आइजोफोर होननानै फोरमायथिदों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला साब्रै ट्राइबेल सुबुंफोरा गंसे बेटारि रिक्साजों फैगासिनो दंमोन। बेयावनो लामायाव गंसे बोलेर' पिकआप गारिया बिथांमोननि बेटारि रिक्साखौ उननिफ्राय गोख्रोङै सौख्रांफैदों, जायजों बेटारि रिक्साया मोब्लिब खुन्थियायावबो सौख्रांहैदों। बे जाब्रथायजों सेरखाय बेरखाय गोग्लैनो गोनां जादों साब्रै ट्राइबेल सुबुंफोरजों लोगोसे बेटारि रिक्सा सालायग्राया। जाथाय जानायनि उनाव रायजो राजाफ्रा नुजाथिफैनानै फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनो थाखाय 108 खौ लेंहरदोंब्लाबो 108 आ नुजाथिफैयाखै। फारसेथिं पुलिसाबो सम मथे जाथायथिलियाव नुजाथिफैयाखै होननानै अजद होदों रायजो राजाफ्रा। 108 खौ लेंहरबाबो मोनैलाय रायजो राजाफ्रानो गुबुन बेटारि रिक्सायाव दैखांनानैसो खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनहैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बेनि उनावसो जाथायथिलियाव पुलिसा नुजाथिफैदों, नाथाय बे समसिमबो 108 आ नुजाथिफैयाखैमोन होननानै अजद होदों रायजो राजाफ्रा। गुबुन फारसेथिं जाब्रथाय जानाय 7 सुबुंफोरा जोबोद गाज्रि जोखोम जादों। बिथांमोनहा थैनाय थांनायखौ लानानै देहा फाहामसालियाव जुजिगासिनो दं होननानै फोरमायथिदों। नाथाय दायनिगिरि गारि सालायग्राया जाथायथिलिनिफ्राय खारखुमा लांनो हादों होननानै फोरमायथिदों। एनडिएफबिफोरनिसिम मोनसे गेदेर मिथिहोनाय, जायफोर बारग' एनडिएफबि बिथांमोनहा सोमावसारनाय समाव जायखिजाया केसजों सोमोन्दो दंमोनब्ला आरो केसआ पेन्डिं जानानै दंबा बा कर्टनिफ्राय नटिस फैबाय थादोंब्ला बिथांमोननि सेक्सनजों लोगोसे केस नाम्बार, बबे पुलिस स्टेशन आरो कर्टआव केस रेजिस्टार जादों, नङाबा ट्रायल जागासिनो दंबा बबे जिल्लायाव जाथाय जादों, दायनिगिरिनि अदेबानि नोंथांनि मुंजों लोगोसे थं, जिल्ला गासैखौबो मोजाङै होनानै मबाइलजों सेबखांनानै दैथायहरनो थाखाय खावलायहरदों। दैथायहरनो थाखाय वाट्सएप नाम्बारा 7002525768। खेबसे बुंबावनि 7002525768। दासान्दि आसामजों लोगोसे बिटिआरनि दाब दाब ओनसोलफोराव गोबां दैबाना, हा खुरखानाय आरो लामा सामा बायफ्लंनायनि थाखाय गोबां भुगिनो गोनां जादों। चिरां जिल्लानि आस्राबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय आमिनपाराजों लोगोसे गासै गंजि 12सो गामिनि गुबै लामाखौ भुटाननिफ्राय फैनाय सम्पा दैमाया गाज्रियैनो खुरखावलांदों, जायनि थाखाय सुबुंफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि आस्राबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय गासै गंजि 12 गामिफोर जेरै आमिनपारा, थाइगिरगुरि, दैमुगुरि, बासबारि, जितपुर आरो खाथि खालानि आदिबासि गामिफोरनि रायजो राजाफ्राबो बे लामाजोंनो थाबायो। बे लामानि गेजेरजोंनो बेरामिफोरखौ लांलाय लाबोलाय खालामो, फरायसाफ्रा फरायसालियाव थाङो। बेनिखायनो बे लामाखौ थाबैनो बानायनानै होनो थाखाय आरो हा खुरखानायखौ रैखाथि होनो थाखाय खावलायहरदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा। आरो बे हा खुरखानायखौ रैखाथि होआबा बे ओनसोलनि गामिफ्रा खुरखानानै जोबस्रांलांगोन होननानैबो दुखु फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। बे लामा खुरखानायखौ नायनो थाखाय बिटिसि सोरखारनिफ्राय राजु बिरदाव आरो भिसिडिसिनि चेयारमेन बिथांमोनहाबो फैदोंमोन, नाथाय 7 लोगो नांनानै रां खांग्रोनानै लामाखौ बानायनानै लानो थाखाय बुंथिलांदों आरो उननि समाव सोरखारनिफ्राय स्किमनि गेजेरजों मदद होनाय जागोन होननानै बिथांमोनहा बुंथिलांदों होननानै फोरमायथिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। नाथाय गरिब दुखुथिया रायजो राजाफोरनाव रां गैया आरो सोरखारनि स्किमनि थाखायबो नेबाय थानो हाया। बेनिखायनो बे लामा आरो हा खुरखानायखौ थाबैनो रैखाथि होनो थाखाय बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी बिथांनिसिम खावलायहरदों बिथांमोनहा। नंखाय खौरां फोसावनायनि दायाव हालां बाजार इउथ बिपिएफ फेसबुक पेजनि बिगोमाखौ क'क्राझार पुलिसा खाबाय। हालां बाजार इउथ बिपिएफ फेसबुक पेजनि बिगोमा पिंकु ब्रह्म, जाय बिथाङा बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि हेंथा मोनसे पस्ट होदोंमोन। बेनि उनावनो इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन पुलिस थानायाव बिथांनि हेंथायै एफआइआर होदोंमोन आरो एफआइआर होनाय लेखायैनो क'क्राझार पुलिसा दा पिंकु ब्रह्मखौ हमबाय। बिटिसिनि डिपुटि चिफ आरो उदालगुरिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीया सासे आइजोखौ लानानै खारनानै दं होननानै पस्ट होदोंमोन पिंकु ब्रह्मआ, जायनि थाखाय बिथाङा दा पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जाबाय। नंखाय रांनि बिलाइजों नोंथाङाबो थगायजानो हागौ, बेनिखायनो सांग्रां जानाया गाहाम। चिरांनि बिजनीयाव नंखाय रांनि फालांगि खालामग्रा 2खौ चिरां पुलिसा हमनो हादों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय अक्सिगुरिनिफ्राय नंखाय रां बिलाइजों लोगोसे 2 सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै साहेब उद्दिन हुसेन 19 बोसोर बैसोनि आरो मिथुन मण्डल 27 बोसोर बैसोनि। 2बो बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं सारागावनि थागिबि। चिरां पुलिसा बिसोर 2निफ्राय 14,000 नंखाय रां बिलाइजों लोगोसे 9,990 नोगोद रां आरो AS-26
7065 रेजिस्ट्रेशन नम्बर थानाय गंसे स्कुटि गारिबो जब्द खालामनो हादों। खौरां फोसावनायनि गेजेराव हाबखावनायनि थाखाय गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। भिडिअ नुनाय बिनानाव जायनि मुङा सन्जिता, बिथाङा जोंनावनो ट्रिसानखौ लानो थाखाय थायोमोन। नाथाय दुखुनांथावै बिथांनि थाइसे मेगना दा गाज्रि जानानै दङ आरो फारसेथिंजायबो गाज्रि जानो हमहांगासिनो दङ। अपारेशननि थाखाय नेपालावबो थांदोंमोन, नाथाय मेगना गाज्रिथार जानायलाय अपारेशन जानायनि सिगां 15 सान मुलि जाहोग्रोदों। 15 साननि उनावसो अपारेशन जागोन। नाथाय नखरनि थासारिया बांद्राय मोजां नङैलाय रांनि एसे आंखाल जादों। आंबो हानाय मानिखौ सिगाङावनो हरदोंमोन नेपालाव थांनाय समाव, नाथाय बेल' रांजों अपारेशन खालामनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय मदद मोननो हास्थायनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना जुदि आंखौ अनोब्ला बा मोजां मोनोबा अननानै बे बिनानावनो जि एसे हायो रांनि मदद हरलायदो, जाहाथे बिनानावनि मेगना मोजां जायो। नोंथांनि एसे रांनि मददजोंनो सोरनिबा मेगनाव सोरां फैफिनोब्ला नोंथाङानो इसोरनि समान जागोन। आसा खालामो नोंथांमोनहा बे खैफोदनि समाव गावजों गाव एसे एनै मदद होलायगोन। एकाउन्ट नाम्बारा 406029454886। IFSC क'डा SBIN 0007388। नोंथांमोनहा बेखौ स्क्रिनावबो नायनानै लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।